गिबि गिबियाव गासिबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दा समाव दानि बिटिसिनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मानि मा दावराव जादों बेखौ नोंथांमोननि गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ। পৰিষদীয় নিৰ্বাচন ঘোষণাৰ পাছতে গুণ্ডাটেক সংগ্ৰহত উঠি পৰি লাগিছে ইউপিপিএলৰ নেতা পালি নেতা। ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নেতৃত্বত বিটিআৰত সিন্ডিকেট ৰাজ চলাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। বিটিআৰৰ বন বিভাগৰ চেক গেটত অবৈধভাৱে ধন সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। 5 জনকৈ দলীয় কৰ্মীক নিয়োগ কৰি গুণ্ডাৰা চলোৱাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। আৰু বাক্সাৰ প্ৰতিখন বালি কঢ়িওৱা ডাম্পাৰৰ পৰা সংগ্ৰহ হৈছে 500 পৰা 1000 টকা পৰ্যন্ত। বন বিভাগৰ বৈধ চালান থকাৰ পাছতো গুণ্ডাটেক সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে আৰু ঘটনাক লৈ জাঙুৰ খাই উঠিছে ডাম্পাৰৰ মালিকসকল। মোক যোৱা পৰহি মই ইটো খবৰটো পাইছো আৰু অহাকালি দিনটো যাক পৰহি মই আলোচনা কৰিম ফৰেষ্ট ইএমৰ লগত। আপোনাৰ এই ইউপিপিএলৰ পাৰ্টি ফালৰ পৰা 500 টকাকৈ খুজিছে মানে কিহৰ কাৰণে বাৰ ডাম্পাৰ 5 ডাম্পাৰ এতিয়া নাজানো ইহঁতে ৰিচিপো নিদিয়ে। আপোনাৰ এইটো আপোনাৰ এই বৰিংখা ফৰেষ্ট গেট আপোনাৰ চালান তালান আছে নে নাই? চালান তালান চব ওকে, গাড়ী কাগজ পাতি চব ওকে, মই গাড়ী ভাড়া দানো তেনেকুৱাকৈ চলি আছোঁ আৰু মানে এইটো নাজানো ইহঁতে একো নকয়। আপোনাক কি কৈছে আহি? মোক আহি ফোনত দম দিছে আজি। কি কৈছে? পইচা নিদিয়াৰ কাৰণে দম দিছে। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों रायजो राजाफोरनो मा फिननाय होगोन, लोगोसे बिटिसि ओनसोलनि 35 लाख गासैबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफोरखौ लानानै गोजोन मोनसे थासारि लाबोनायनि जा सिमां जा थांखि गावनि बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों दा बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। जाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि दैदेननाय बे गभर्नमेन्टखौ जाख्ल'नाय गैयै गभर्नमेन्ट होननानै जोंनि सिगाङाव फोरमायो, नाथाय बिथांनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि समावनो जोङो माखासे जाख्ल'नायनि अजद दिखांजानाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो जाख्ल'नायनि माखासे बाथ्राफोरखौबो जों दिनै खोनानो मोन्दों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव थानाय माखासे लिडारफोरा बै थांनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि समाव गोबां रोखोमनि माने जाख्ल'नायनि अजद दिखांदोंमोन। जाय प्रमद बर' बिथाङा परिबर्तन सोलायनायनि स्ल'गानजों पलिटिकल प्लेटफर्माव दिनै स्टेन्ड जाफैदों। थारैनो जुदि बिथाङा सोलायनायखौ गावनि बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों नाजामारदोंमोनब्ला थारैनो जुदि नाजामारदोंमोनब्ला जों बिथांनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि समाव बेफोरबायदि नुथायखौ जोङो नुनामोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों खोनानामोन। नाथाय जों दिनै फैयै फैयै बांसिननिफ्राय बांसिन जों खोनानो मोन्दों जेरावनोखि बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। दिनैनि बे समसिमहालागै बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों रायजो राजानि सिगाङाव जेरैबायदि खोथा बाथ्राफोरखौ लाखिबोदोंमोन, बैफोर खोथा बाथ्राफोरनि बेसेबां पारसेन्ट जों रायजो राजानो दिनै मावफुंनानै होनो हाखो, बेनि फिनखौ दिनै स्पेसियेलि जोंनि गासै रायजो राजाफ्रासो मोजाङै होनो हागोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि समाव स्पेसियेलि जाख्ल'नायनि माखासे खामानिफ्रा जाथावनामोन, जेरावनोखि बिथांमोना परिबर्तन सोलायनायनि स्ल'गानजों पलिटिकल प्लेटफर्माव बिथांमोना स्टेन्ड जाफैदोंमोन आरो जाख्ल'नाय गैयै सरकार होननानै फार्स्ट अफ अल जों रायजो राजानि सिगाङाव मोनसे फोरमान होनाय जादोंमोन। नाथाय अब्लाबो जों बिथांमोननि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि समाव जोङो गावसोर जेरैबायदि खोथा बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव लाखिबोदोंमोन बेफोरबायदि जानायखौ जों नुवाखै, बेनि उल्थासो जानाय जोङो नुनो मोन्दों। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल पार्टी, बे इउपिपिएल पार्टीनि माखासे गोबां लिडारफोरा दिनै जोबोद गोनो गोथो थासारियाव दङ आरो मानि थाखाय दङ मिथिगौना? जेरावनोखि आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा डाइरेक्टलि नङाब्लाबो थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जों रायजो राजानि सिगाङाव बाथ्राखौ होनानै थांखाबाय जे फैबाय थानाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव जाय पलिटिकल पार्टिया बांसिनहाय सीट लानानै देरहासार जानो हागोन बे पार्टिनिफ्रायनो बिटिसिनि CEM खौ मोननाय जागोन। मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव लानानै फैनाय जाबाय आरो बे बिटिआर पिस एकर्डनि दोहौजोंनो जोंनि बिटिसिनि पलिटिकल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय पलिटिकल पार्टिया मोनसे पलिटिकल दोहौ लाबोनो नाजादोंमोन आरो बे पलिटिकल दोहौनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो नाजादोंमोन। गमामायैनो बिथांमोना एन्ट्रि मारिनो हादों, साक्सेसफुल जादों। नाथाय जेरैबायदि साक्सेसफुल जानानै पलिटिकल प्लेटफर्माव एन्ट्रि मारिनांगौमोन दिनै बिथांमोना हायाखै, जेरावनोखि बिथांमोना जागायजेननाय समाव 12टा सीटखौ देरहानो हादोंमोन आरो बिजेपि पलिटिकल पार्टिया बिथांमोनजों समान समान बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै 9टा सीटखौ देरहासार
खालामनानै लानो हादोंमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया बिजेपि पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव थानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ। जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेराफारसेथिं बिपिएफआ मोनदोंमोन 17टा सिट आरो पलिटिकेल माखासे सिस्टेम बायदि बिपिएफ पार्टियानो थांनाय समावबो देरहासार जानाय मोनसे पलिटिकेल पार्टि आरो दिनैसिमबो बिपिएफ पलिटिकेल पार्टियानो देरहासार जानानै दङ गावनि सिस्टेम बायदि। दा थांनाय बिटिआर एकर्डनि दोहौजों प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बे पलिटिकेल पार्टिया जेरैबायदि सीटफोरखौ देरहासारनानै आवग्रिना लानो हानांगौमोन बेफोरबायदि हायाखै। जेब्ला दा फैबाय थानाय समाव बिथांमोननि बे 12टा देरहाखानाय सीटनिफ्रायनो आरोबाव खमायनोसो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफ पार्टिखौ फेजेननो थाखायल' थांखि लानानै बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंब्ला दा बैफोरबायदि लिडारफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव थाबाय थायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेफोरबायदि डेभेलपआ 1000 बोसोर बैबायदि सिस्टेम लिडारफोरा थाबाय थायोब्ला मालाबाबो डेभेलप जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। सोलिफु दा समनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय जोंनि माखासे बर' लिडारफोरनि आब्रुथिफोरखौ आखुफोरखौ नुयोब्ला जोङो ओरैबायदि माखासे नुथायफोरखौसो नुहुरो बिसोरनि आब्रुथिनि गेजेरजों जे बिथांमोना गावसोरनि सीटखौ मोननो थाखाय सीटनि थाखाय बिसोरो जायखिजाया खामानिखौनो माने मावगोन बायदिसो आरोना। मोजाङानो जा गाज्रियानो जा बिसोर माने रावखौबो सिनाया। जेब्ला बिटिआर पिस एकर्डआ जायो बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो। बिथांजों लोगोसेनो बिजेपि पलिटिकेल पार्टियाबो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो। नाथाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन बिथांनि दैदेननायनि समाव रावबो आदार पलिटिकेल पार्टिया बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोहोम खोख्लैनो हायाखै। दा बे बिथिंखौ नायोब्ला जों दिनै थोंजोङै रोखा बुंनो हायो जोंनि हारिनि बा दा समनि दैदेननाय गभर्नमेन्टनि माखासे लिडारफोरा थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बै आदार पलिटिकेल पार्टिनि खामानिफोरखौ सिंजों मावगासिनो दङ आरो बिथांमोननि थ्रुयैनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनैयो नेशनेल मोनसे पलिटिकेल पार्टियाबो एन्ट्रि मारिनो चान्स मोनबाय। आरो लोगोसे आसाम स्टेटनि बाथ्रा आसाम स्टेटनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो चान्स मोनोब्ला गावसोरनि मोनसे कल'नि खालामनानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बिटिसिखौ सालायनो नाजानाय गावसोरनि आथिं सिङाव दोननानै बेफोरबायदि नुथायखौ जों दिनैनि बे समाव एसेब्लाबो नुहुरो रायजो राजा नोंथांमोन। आरो जोंनि हारिनि जाय लिडारा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगो दिनैयो गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव थानानै जोंखौ अर्डार होनो जोंखौ बाथ्रा बुंनो लामा मोनदों। बै जोंनि हारिनि लिडारखौ फैबाय थानाय समाव जोङो सापर्ट होबावगोन नामा रायजो राजा नोंथांमोन? बैफोरबायदि लिडारखौ जों जुदि फैबाय थानाय समाव सापर्ट होबावोब्ला नाय 100% जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा गुबुन हारिनि पलिटिकेल कल'नि जागोन। गोसोआव लाखिखा। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।